Korea lại kít thanh nhỉ? Biri super đấy Lugupur. Biri super Lugupur. Nên để sinh có được để khai này mà đi năng này này rồi cái gì này mà đi năng Lugupur nâng thang mong con ni official lo channel nâng thang mong có boy có bờ này vậy nhưng đã mà hay jo ông khát đường nâng thang mong na xếp là bây giờ nào có tham này lâu nữa này जों दिनैहाय न' खाथिनि दैसायाव फासियाल जेजों ना मारिबालाय आहिसु ना मखन मास मारिबा आहिसु जे पानि नैबे दैयावनो जों दा ना हमगोन आरो फासियाल सानानै ओरैबायदि नांखायो नोंथांमोना नायलांबाय था गोसो गोथारै लाइक खालामना हो साबस्क्राइब खालामना हो एकदम लकेल एकदम ना एलेंगा ना मा होनो ना गुफुर दा जे लाबायनाय जों साबा नायदो लोगोफोर हनै Tamam masa deh. Hoga, kau mas doriba jane? Jane. Kau dah mana doriba aja tuh? Kosa. 2 kilo man dhurim niki. 2 kilo? Wah, misa kota kau yas niki? Dhurim deh, lagi yas. Oh, Sabina? Lagi kita ni yas. Biri super deh Lugupur. Biri super Lugupur. Apa bahasa ki kau? Kenapa kau? Biri kaisi boleh? Biri saja. जों दा नैबे दैयावनो सासिगोन नैबे दैयाव जे सासिगोन जों जे फासियाल जे आरो गेजेराव एग्लुंना होगोन आरो बेखौ ओरै साथेनानै खोलाजोंबो साजोंबो बिदि सानानै गेजेराव एग्लुंना होगोन नायदो नाया जों दा नाखौ रेडि साबायनाय फासियाल जे दा जों एसे होना होनोसै दा नैबे लाइन मोनसे साबायनाय लोगोफोर दा नांजेनबाय मानै माथाम देखायगासिनो दं दा अन्थाइ खुफैना होनोसै नैबे दैयाव नामायनाय बायदि दा जों हरै दाबसिजों लोगोफोर नै नाया नांजेनबाय नै नोंसिनि जायगायाव मा ना होनो ना एलें होनो जों बेखौ ना गुफुर माब्रै नांजेनबाय नै जेयाव माब्रै सारिता लागिसे बेजे सारिता दा बिथांमोना होगासिनो दं दैयाव नै इयाव नांबाय Kot kise hadang isa dori sasun uthabar lagi ra nole sob tholo di jabo didi mar sifali ja na hadang lagi na kena Didi, lagau, wono, mas, boleh zaman lagi ra, mas ta boy kore, Korea, lagau, di, mar, Mat sih begini nama, matu nama yang ini. Keren banget, re. Deh. Skuter dia be. Masih nang bayi nih yang sini desing ku deh ini nih, mau di nang nih, naya nih, ro. Ini nih, mau di nang nih, masih elengan orang mau nih, dah aku script nih, mar, logo per ini, le, logo per ini, nih, beda, nak aku nih, le, mau di nih,
थगायनो थाङो नै लोगोफोर माबायदि नांफैयो ना गुफुरा नै वाओ यामी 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 खाएगा मैं इसको पूरा फ्राई करके ही खाऊंगा देखो भाई देखो मछली फंस गया दा ओरै साबावदों नै दा ओरैहाय होगासिनो दं बैयाव हनै दा दावखोबोगासिनो दं बे नायानो